हेलो लोगोफोर गुड आफ्टारनुन नै जोंहा दिनै गामियाव भट होनो फैदोंमोन ओमफ्राय न'आव दाउ सिथारदोंमोन आरो ओमफ्राय बेखौनो नै खावसे एवबाय आङो ओमफ्राय खावसेखौ नैबे खावसेखौ मैथा बांगालजों बिदै फुदुंसै आरो सान्दुंबो गोसाना ओमफ्राय नै मैथा बांगालखौ आराम हानानै सुनानै लाखाबाय आं रेडिनो ओमफ्राय दिनै अयथासार सान्दुं फुंनिफ्रायनो आयु जि गरम अयथासारखा भटखौबो फुङावनो होनानै फैखादों सान्दुं गोसाखाय ओमफ्राय एवबाय मोनबायानो नै आंना दे बिदिबा लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै बाय बाय।